स्टुडियो आं सन्दना इस्लारि दतमा बरागारि गामि ओनसोलनि रायजो राजा सुबुंफोरा गेल प्राइवेट लिमिटेड कम्पानिनि सायाव थोजासे रां मोनैनि थाखाय खुद्रिखांदों। दिनै दतमा बरागारि गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनि हानि साजों लांनाय गेल प्राइवेट लिमिटेड कम्पानिनि पाइपलाइननि हेंथायै खुद्रिसारदों। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला कम्पानिया गावसोरनि बिफां गायनानै दोननाय हानि साजों पाइपलाइनखौ लांनो नाजादों, नाथाय बिथांमोननि खहा जानाय बिफांफोरनि बेसेनखौ होफिननो राजि जायाखै। बेनि थाखायनो दिनै बिथांमोनहा कम्पानिनि हेंथायै खुद्रिखांदों आरो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ थाबैनो गावसोरनि जेंनाखौ सुस्रांना होफैनोबो बिथांमोनहा खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। जों बिफां गायनाय हिसाबै बिफांनि जोङो क्षतिपुरन बिदों बे गेल कम्पानिनिफ्राय आरोखि। दा बिसोरो जोंनो बिफांनि फैसा होआ, बिफांनि अनगायै माबा माइनि जासिबाय जोंनो, ओमफ्राय थास'नि फाग्ला बे नोङो बे दुब्लि बारियाव थास' जायो नामा? दै थायो माइ गायनानै जाग्राबाव, जों हा खोनानै बिफां गायदोंमोन बेयाव, ओमफ्राय थास' जायाना, थास'निसो फैसा जासिगासिनो जोंनो। थास'आथ' दैयाव थानो हाया, माइया थायो दे, जेनेबा जों माइखौ मानिलायबाय। ओमफ्राय दाना जों हा खोनानै बिफां गायबाय, जों बुंनो मा जोंनो लाम सामबाबो जोंनो बिफां गायनायनि नामाव लिरनानै हो, बिसिबां होयो, बिफांनि जोंनो नाम जाथारनांगौ, बिफांनि जोंनो फैसा नांगौ। ओमफ्राय जोंनो होनो होननानै दिनैसिम जेबो खौस खबर गैया, रायलायलायनाय गैया, जेबो गैया। डाइरेक्ट प्रसासन लानानै दिनै खामानिखौ स्टार्टिं खालामफैबाय। दा जोङो नै गासिबो रायजो राजा ओंखारदों, ओमफ्राय नाय रायजोफ्रा नायबानो नुगोन नै मेचिन लागायगासिनो दं, प्रसासन आरो CRP पुलिस गासिबो फैनानै दं, SP DSP हा बाहाय। होमबा जोंखौ जबरदस्त खालामनाय जादोंना जायाखै? जबरदस्त खालामनाय जायाखै। कम्पानिया जोंखौ जबरदस्त खालामदोंना खालामाखै दा? बेखौनो नायदो दा, बेखौ नायदो। जोंनो पुलिसखौ मानो नांगौ? जों कम्पानिजोंसो जों गोरोबगोन। जा पुलिसजों खोथा गैया। जों लुबैयो सान्थि, जों लुबैयो सान्थि। बुलाय सुलाय जालायलायना दावराव दावसि जालायलायगोन पुलिस लानानै मा जानांगौ दा? जोंबोथ' बुलायनो हायो, हायो ना? दा बेखौनो जोंनि सरकारफ्रा, जोंनि गोरों गोरा गाहायफ्रा, सारमोनहा, चिफमोनहा बेनि थाखाय जाहाथे बेबस्था लायो, जों बेखौनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नङाबा जोंहा जेबो राहा गैला, नङाबा जेबो राहा गैला। आरो जोंखौ सोर नायगोन बेबादिबा? दानो जोंखौ, दा जों सासे सोरबा गोरा होनब्लानो जोंखौ दानो बुगोन, दानो लाठि अर्डार होगोन, ब्लेंक फायार होगोन जोंखौ, दानो होगोन जोंखौ। जोङो सान्थि लुबैयो, सान्थि लुबैयो जों सान्थि लाइन थांनायाव बिसोर जाहैबाय जिरादनि दस्रा जायगायाव होदों, जोंनो होनो हाया। दस्रायाव होनायनि जोंनाव अलरेडि रिपर्ट दङ, आरो बिसिनाबो बिफाङा गायगोदानसो। जोंनि हा, जोंनि निजे पाट्टादारि हायाव जों जेखि गाया, नोंसोर गेस पाइप लाइन लाबोयो ना लाबोया बे जोंनिखौनो प्रब्लेम नङा, बेथ' जोंनि प्रब्लेमनि माबा नङा, जोंनि मोननांगौ मोन्थायसो। आं जेसे गायनानै जाया आंहा। आरो बिसोर होनो जे गय बिफां, थालिर बिफां, नालेंखर बिफां बे माबा नङानो, बेखौ हिसाब लांखाजोबनाय। आरो बिसोर बेखौ होनो जाहैबाय बिसोर एग्रिकालसाराव गोलैयानो, एग्रिकालसार नङानो। एग्रिकालसाराव माइयाल' एग्रिकालसार गोलैयो नामा? खेथियाव गोलैयो नामा? खेथिया गय खान्थाल बिफांखौबो खेथि होनना बुङो, बे फरेस्ट लाइनाव गोलैयाखै। जोंनाव फरेस्टनि बिफांबो गैखाया। हानि एग्रिमेन्टआ माला जायामोन? हानि एग्रिमेन्टआथ' बिसोर सुफैसो खालामनाय, जोङो हा बिगोमाफ्रानो मोनथिया, जोंनाव खुनु खबर गैया। हानि एग्रिमेन्टखौ बोरै बानायदों, सोरजों बानायदों, आरो मारैहाय बानायदों, जोंनि हाया जोंसो मोनथिनांगोन। जोंखौ लेंहरनानै हियारिं लानानै जोंनि माबाखौ माबानांगोन बिसोर, नाथाय जोंनो माबायाखै। हानि दामखौ माखासेया लाबाय, माखासेया लायाखै। माखासेखौ सिगां खालामनानै लाहोबाय, माखासेखौ लायाखै। जों दा लुगैनाया जाहैबाय जिरादनिखौ नांगौ, ओमफ्राय जों जिराद लगायदों, बेनि पेमेन्टखौ नांगौ, बेनिखौ नांगौ। आरो बिसोर ब्लेंक दलिला जोंनिफ्राय जिराद आरो हानिखौ सानना लांनानै ब्लेंक दलिलाव सहि लादों, ब्लेंक दलिलाव सहि लादों। ब्लेंक दलिलाव सहि लानाय दङ नै, जिरादनि होननानै ब्लेंक दलिलाव जिरादनिखौ होगोन होननानै ब्लेंक दलिलाव सहि लाखाबायमोन नै। दाथ' बिदिनो हरै कम्पानिनिफ्राय मेचिन पुलिस प्रसासन लानानै फैबाय। मावहोआ खामानि? जोंथ' मावहोनाय नङा, जोंनि मोननांगौ खिनिखौ मोनाब्ला। जों मोनागौ मानि जोंहा जोंनि मोननांगौ मोन्थायखौ मोननांगोन। ओमफ्राय बे माबा दंना, मोनसे फटक दंना, हानिखौ होगोन होननानै, माबाखौ बिफांखौ होगोन होननानै जोंखौ ब्लेंक दलिलाव सहि लानाय टाइमाव जों बेखौ खेबनानै लानाय। आरो अनेक
रिपर्ट दङ बिसोर जोंनाव बे बिफांखौ सानना लांखानाय दङ जोंनि खयथा बिफां दङ गासिबो दंजोबखायो बिसोरनो काउन्टिं जाखाजोबखानाय कम्पानिनिफ्राय बिफां गायनायनि औ जोंनि काउन्टिंनि माबाखौ मोनबानो जोंनो दा बिसोर होआ जाहैबाय दा जोंनो बेखौल' नांगौ जाहैबाय काउन्टिंनिखौ खामानिखौ मावहोनाय नङा बर' बसुमतारी सार दं बेयो फैसा जानानैसो पार्सेन्टेज लानानै मावहोनाय दं गावसिनि कम्पानिनि मानसियानो सासे जेल जादों ना मादों होननाय दङ बिन'द सिंआ खारहोबाय गावसोर होखारबाय 75 लाख सोना होदों होनदों नामा सोरनि नामावलाय जलिल होननायनि नामाव 75 लाख ना बेसेबां सोना होनाय दङ बिनि थाखायनो गावसोर मारै खालामखो गावसोरनि खोथासो बियो मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738 गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।